हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनै आङो नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे गोदान भिडिअआनो जाहैबाय संनाय खावनायनि जाखागोन आरो मा जानो ना सना मा ओंख्रि संगोन खोन्थालाय दिनै ओइ नोंनियाथ' दालियानो जाखायो हाथाय साल' हाथायखौ खिन्थि हाथायखौ बिनिफ्राय आङो दा ओंखाम ओंख्रि संनायनि बिनिफ्राय लोगोफोर जोंहा दा मिस्ट्रिफोरबो दं नालाय आं साहा फुदुंग्रोनानै लानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आङो न'आवहाय जोंहानि आरो बेयो सुरपामनि आंनि आइ लाहानि ओमफ्राय गाइखेर आग्लायनाय दंमोन आं बेखौ दहाय फुङावनो लायनानै फैदो ओमफ्राय बिसा रावबो लोंग्रा गैया नालाय ओमफ्राय लायनानै फैदों आङो बेखौनो दा फुदुंना होनोसै गाइखेरखौ बाहेरावबो नै अर लगायदो मा खालामदो नोङो मा खालामदो अरा गोमोरजोबनानै थाबाय नै आं बेयाव मैद्रु ओंख्रि संनोसै साया जाबाय नै लांनोसै आङो बिजावजालिया जोंहा बाजार खालामनो थांदोंमोन बेदर लायनो मोनफैबाय खोमा बेखायनो र' आङो नै बाजाराव थांदोंमोन साहाखौ हैनोसै साया गाइखेरा खरा नालाय सांखा जालायदों जाबाय साहाखौ हैनानै फैबाय आङो दानिया संनोसै नै मैगङा मा लाबोखो नैबे बेदर बयलार लाबोदों बेनिफ्राय बयलारजों बिलाहिजों संगोन बेखिनियानो बिलाहिखौबो हाना लानोसै मैद्रुखौ संबाय हाफेना सोर लाबोनाय आदै नोंनियालाय दे नोंनियाबो माइया लाबोदो बा मासे समायद' आदै जाया नों मासो नोंनि एसे सिगाङाव सुफैबा मा जागोनसै सिल'खा जानाय बेदरखौ सुनोसै सुखांबाय आङो बेदरखौ बिनिफ्राय संनोसै नै आङो दा बेदरनि थाखाय बेखौ देनानै लाखाग्रोनोसै सामब्रामखौ हानानै लाग्रोनोसै नै बेदर एवनो थाखाय आङो पियासखौबो हाखाना लाबाय देखानाबो लाखाबाय बेनिफ्राय दानिया संनोसै बेखौ एवग्रोनानै लाबाय नै गोजा बेनिफ्राय आङो दा बिलाइखौ होनोसै माबासिद्रायगोनहाय नै आङो बिलाइखौ होनोसै जोंहानि नालेंखरा ओरैबायदि नङा माने बियो फिथाइ थाइगौमोन ना
स' ओरैनो दानफाय जाबाय साफा साफामोन इसोर माबा नाङा गारहरनाङा फट' खेबगोन इयाव दोनैथ' थां गाराय सनाया दुखुल मासि साफा गारहरनाङा दे इयाव दोन दे जेबो गैया ओइ मोनसेबाव ओरैबायदि साफा इउ ओंखारदों हनै सोला दांनाय नै आं खोनथिनो मा नै गया इमान साफा साफा सेस बिनना जाजोब्बाय ओरैनो नाय आद'खौ नायनांगोन नाय ए गाबदो ए आद' गलिया गाबद' आङो दा बाथोन देलायनोसै आरो दुन्दियाबो बुरजायैनो दं नालाय बेनिफ्राय बाथोन देनोसै नै लोगोफोर मैद्रु ओंख्रियाबो मोनबाय मोनबाय नै लोगोफोर नालेंखर बिबारा नै बेहायबो दंबायोमोन ओरैबायदि अन्थाव बाथाव माने जा मोजां खामोन आरो बेनिफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअ'खौ नायसोमनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय